हेलो लोगोफोर, बे भिडिअ क्लिपखौ नायनानै नोंथांमोनहाथ' एसेब्लाबो मोनथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव आपडेट लाबोदों। बे गोदान भिडिअनि आपडेटआनो जादों लोगोफोर रिमाल दैमारिनि रोजाबनाय लोगोसेनो मिउजिक लिरिक्स आरो टिउनखौ बिथाङानो होनाय आरो मलेन नार्जारिनि कनसेप्ट डाइरेक्शन आरो कोरियोग्राफ खालामनाय मोनसे बर' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअआव गाहायै फाव खालामदों मुंदांखा फावखुंग्रि मिथि नार्जारि आरो पुर्ण दैमारि लोगोसेनो गोमसार दैमारि। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों लोगोफोर गोरबोनि थार अननाय। बे मिउजिक भिडिअनि एरियेलाव दं लोगोफोर दैमसा दैमारि लोगोसेनो एमइउआव दं जगत बर'। बे मिउजिक भिडिअनि प्रडिउसारानो जादों लोगोफोर पुर्ण दैमारि। स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअआ गोमसार दैमारि ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों अलरेडि हगारजाबाय। स' लोगोफोर नोंथांमोनहा बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय गोमसार दैमारि ब्लग्स इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटखौबो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। गोजोन्थों।